खुलुमगा जतन सारि काहाम दिनै रबबार 7 तारिख नभेम्बर चेंखुर गामिनि बैडमिंटन कोर्ट खालामनायनि सिरपारानि youthनि जे ग्रुप बंनि प्रचेष्टा बाय बंनि चेष्टा बाय बैडमिंटन कोर्ट खालामनायनि दिनै आवनि इनॉग्रेशन उनका इनॉग्रेशन दिनो आं खेला दुला बा गेम्स नि ब्यापारते सारा थांगाय आसले गेम्स सारा पीटी साका जोंनो जे गेम्स कायसा सोरंगानि बा सरि सुस्थ तनानि ताई इंटरनेशनल बुम खायनि क्षेत्रे किन्तु कायसा একটা জায়গা उनका आं मने खेवाचिनि चेंखुर गामिनि सेरायरक जे उद्योक्ता नाखा प्राय 2 लाख टाका रां खरचलाय जे उद्योक्ता नाखा आव माने आव बुखबै साइकलमाया जों बुखबै साइमिया उनका जारा विशेष खलाय औरनि पारानि youth बेंजामिन याखाबा प्रभात आव हाके खुमरा आव हाके गोबां बर आं बुं साबायलिया बर जे मान अफ्रन्ट परिश्रम खलाय बैडमिंटन कोर्ट खालामनायनि अब पारानि शुद्ध बैडमिंटन कुदिया अब पारानि कासे एसेट बा सम्पदंका स्टे सम्पदंका कारण चिनामो नखलो जों विभिन्न प्रोग्राम खायो प्रोग्रामो जों अनसमा हादुलि तावले विभिन्न रकम समस्या सिस्टम किन्तु ताबो अकुट दुइटा कामंखा एकल नखला हिसाबंखा आर तइलो बैडमिंटन कुदंका उनका अब नगु दिसिन पारानि सायरम जेता खेला दुला थायनांगमानि अब जों अरो न थायमांका सरि सुस्थ sin mon susto sori susto tor hakai jin physical exercise ko dogar tongo जों पुरा रगायसो हयसो हयतो बरतुन सुजुर खाय जों थंमांका अब हाके जे बादा जे बैडमिंटन कुट खायमेन अबनि ककनो आं सुबाया ngata kaisa request खायमा सुबुं पारानि विभिन्न आदं रंग जारा चिनत 135 फैमिली दङ आ जागा जारा दारा फानो बंग प्राय 70,000 प्राय 70,000 तबे तंको सबाय प्राय 70,000 मतो बकिया दंखौ ओंखाय आं मने खायो जों आ 70,000 बकिया न जतन किसा आगु फाका हांकाय जन किसु शेर का हांका अब हयतो रिकभार गानो अब आसा नारगै आं सिम पारानि बरकनो तिनि प्रेस मिटिं बिसेक्ति आगोबान खायनाय जतन फाइबिदि नायबिदि थारिगै उपबुक खाबिदि सिम पारा रखनायमानि बरसु सिम पारा लिमिटेड टंगला अब इंटरेस्टेड फंगमानो बा अरनि सिं सदरनि बिसिंगा किंबा स्टेट सदर अब हाके बरक इंटरेस्टेड इंटर बैडमिंटन प्रतियोगिता खायनाय अब हायबं फिना आं खाओ सुतरां आकक सावैनो आं कक सामानि कासि काइनो मथागिरका हामबाय।